खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर जोङो दायो सिक्किमाव थांगासिनो दङ। दा सिक्किमाव थांनायखौनो नोंथांमोनजों लामानि भिउस नुथायफोरखौहाय शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर दायो आङो दिमथियाव दङ, सिक्किमाव थांनो फैदों बिमानै बिमायफोरनावहाय। थ' आङो बे समाव साहा लोंगासिनो दङ आरो बिराद गोथाव जादों साहाया। स' नोंथांमोनजों लामानि नुथायफोरखौ शेयार खालामलांबाय थागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो। बाजै दा जाहैबाय ज' थांगोन बेनो आरो। हेलो खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर, दायो जोङो सिक्किमाव फैदों नालाय दायो लामायाव एसे रेस्ट लानोसै, जिरायनानै थांसै होननानै मोनसे फिसा हटेलाव दायो दङ। थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। थ' माखासे जायगाखौ आं नोंथांमोननो खोन्थाबावनि। लामानि फिसा हटेलाव दायो दङ। जोंना गारियानो बिराद गरम जाथारबाय जानांगौ। बिराद सान्दुं दुंदों आरोखि। दायो ओंखाम एसे जानानै थांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। बाजैया खुनु दिन फैफेराखै, दा बेखौनो लाबोबाय जोङो एसे बेरायहोफैबाय। माने फिसालायाबो सिक्किमाव फरायनानै दंगासिनो दं नालाय बिसिना। 잔치가 안 먹어 잔치야. Rồi không hỏi sự đâu đừng.
Mana boleh percaya ayam ramang simpa jadi. Right? बागफुल दालां बियो बानायगासिनो दङ ट्राफिक जाम थार नांने Jam jalaban. Nggak kerja nanti masih. Kerja itu. Dari rumput kita barang ini, kami lihat itu. Jadi itu kurang tinggi. Macam ni kita barang apa? Dari rumput barang ini saya ujian nanti sana. Ini orang yang sebenarnya. Di gudang sergini kayak. अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दायो फैयै फैनानै Sikkim मोनबायानो सिंटामनिफ्राय लिंगि होननाय जायगायाव थांबावगोन दायो जोङो ज' दङ बिराद मेंबाय खर'फोर गिदिंलाबायबाय ओमफ्राय दायो जोङो मेफाल सुरफि जानानैसो फैनो हादों बिराद खामानि होबाय आरो अरनो हाया बेगेंबादि लासैसो जालांनांगौ नैबाव दङ दायो जोङो सिंटाम टाउनखौ मोनफैबायखौनो होनदो आरो नै बिराद माने 2 बोसोर 2-2.5 बोसोरजोंसो दिनै खनसे फैदों आरोखि आङो आगोल फैबाय थायोमोन थ' नोंथांमोननो माखासे जिनिसखौ खोन्थानोसै अनजाग्रा आंनि भिउवार्सफोर जेसेबांनाखि दङ नोंथांमोनजों मोनसे खोथाखौ सावरायनो सानबाय हाजोखौ आं आगोल फैयोबा बिराद गाहाय नुयोमोन दिनै फैबाय ओरैबादि हाजोआनो जौना थाजोब्बाय आरोखि ना बिराद गोजौ जाना थाजोब्बाय हाजोआबो जौवो मिथिफेराखैमोन आङो बेबायदि मोनदों आरो दा हाजोखौ बिराद गोजौ मोनफैबाय बारा गोजौ मोनामोन आं आगोल आं खोन्थाबोखाबायबो आदा खोन्थाबावगोन आङो बिराद गोजौ जाबाय हाजोआ रासिन जौसिनबाय मा खालामबावनो दे सिंटाम बाजार बियो होमबालाय मोनाबोगोन जों थांग्रा जोंना गाहायजों हा जोंना गाहायजों औ गाहायजों जों सिंटाम मोनबाय गारि पार्किं मा बाजार मोनगोन मा बाजार मासि गोजौब्रा हाजोआलाय आयु होस इसिबां गोजौ माइया जा मोजां जायो ओमफ्राय फैसा दालां हे माबादि दालां जाखानाय दं रायजोफोर Oh, saya spesial आरो मोनसे sekarang. दालां दंबावोब्रा Dekat Salami. बेजों थांलायबाय बेसेबांबा गोजौ आप जाबाय दाना गाखोनांगौ जाहैबाय लामाया लामाजोंसो दङ नामा गैयामोनथ' अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दायो फैयै सफैबाय मोननोसै बारा गोबाव गैला आधा घन्टासोल'सै आधा घन्टासो दायो बिराद लामाया गाज्रि गामि सिङाव हाबफैबाय जोङो Video call. ओमफ्राय बिराद मेंनाय मोनबाय जेबो जायाखै मोजाङै मोजां सफैबाय
नोंथांमोना खोन्थायो मा रोखोम लामायाव जों थांगासिनो दङ थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेबादि लामा नै मावलायथारो गामि सिंनि लामाया थ' जोंनि सिगाङाव गारि थांगासिनो दङ जों बिराद गामि सिङाव फैबाय आरो लामायानो हाब्रु गोजा नै दै गोजा मा होनबावनो नै बिदिनो थांनांगौ नै सिक्किम लिङ्गीको बाटो हो नि धेरै नराम्रो हो आम्मामा सबै बिग्रियो नि कस्तो बाटो हो ठुलो ठुलो ढुङ्गा छ जाग्रा आंनि भिउवार्सफोर जोङो बिराद आफ फैगासिनो दङ मोनहैनोसै आधा घन्टासो दंबावो बिराद हाजोआनो हाजो दायो जोङो सफैबाय गारिखौ बेयाव दोनबाय जोंनि बिमानैनि न' बेनो बिराद फैबाय जों आरोखि ना बे लामाजों फैबाय ओमफ्राय बिराद गिदिर मोनसे अन्थाइ दङ ने बे बिराद गोबावसै बे अन्थाइआ नायदो ने बे आरोखि बिराद गिदिर बे अन्थाइआ दायो न'आव थांनोसै हेलो हाय राम्रो छ है तिम्रो के नाम हो नानी के नाम हो तिमी ओके ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जोङो सफैबाय बिराद खस्थ'यै सफैबाय ओमफ्राय नै हाबग्रा लामाया बेबादि ओमफ्राय दा थांनोसै न'आव जिरायहैनोसै ओमफ्राय न'आ बेनो आरो जोंनि आमाइमोननि न'आ गारिया बिराद दुंजोबबोबाय हाजो बिराद गोजौ गोजौ गाखोनायजों जाबजों थांनि सिङावहाय बेबायदि लामा सिरि बेजों दै बोहैबोयो नायदो ने बे आरोखि ना बिराद गोजौआवहाय बेबादि जाबाय आरोना बे गोजौनिफ्राय दै बोहैयो बे दैखौनो लोंनाय जायो आरो ने बेबादि जाबाय आरोना बेजों ओरै बोहैनानै ओरै गाहायजों थांबाय आरो बेजों थांबाय नै सिंजों थांबावबाय ओरैबो थांबाय दायो सफैबाय साहा लोंबाय हाब मेङाखै मेंबाय बेखौ दा सिनायथि होगोन आङो लेटार आइ विल इन्ट्रडिउस हार ओरै मा मावदों ओरै दाउ सिथारदोंमोनलै दाउबो सिथारदों नै बे आरोखि अन्थाइ बेसेबांबा गिदिर गिदिर दं बे जाग्राबो दं आच्छा दा सिनायथि होजोबनोसै आङो माखासे मानसिफोरखौ जोंना बिथाङा बेवहाय मास मोनसेनि बारा जाबायलै आन्दायलाफैना थादों मानसिया थांनो रोङाखै थ' बेखौनो जों दा न'आव लांनो फैदों आरो आन्दायना थाफैदों मानसिया ओमफ्राय मा खालामगोन दालाय
तो की बनाएको आन्टी सेलरोटी हो नै बेबायदि जोंखौ जाहोनो थाखाय बानायगासिनो दङ आच्छा ल ल वाव बेसेबांबा गिदिर वाव हेलो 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 Kristoni लोगोफोर दायो जोङो साहा लोंसै So dear viewers, thank you so much for watching my video. दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोननो सानबाय थ' बेखौ जोंना दा खोन्थागोन आङो